बारा उदां उदां जाहोजायालै हिनजाव जाथिफोरखौ एसे खामानि थिनाबा। दिनै दायो अखा नागारलायबाय नालाय दसेनो अखायाथ' फ्रि फ्रि हागासिनो दासान्दिनि दा एसे जोरांथ'बाय आरोना ओमफ्राय ओरैनो थास्लायस्लाय माने मैगं गायदोंमोन नालाय दाख्लै जोङो जोगोनार बे माबायदि जायो माने बेखौ मानसि आबाद लाबासो जायो नालाय बिनिखायनो फिथाइया मोजां थायगोन खोमा साननानै जोङो दिनै बैसां लुना होनो नागिरदों आरोना मावनो नागिरथारा बादुलाथार जुथा गानलायलायबावो नालाय गावहासो ओमफ्राय आंसो गाननो सानदोंमोन सैथान खोन्थायाबो दा बियो दिनै नालाय दिनैसो नायलांबाय आंहा मालाय बावगोन बेखौनो लायबावगोन हा नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय बिथांनि खामानि मावनायखौ दा बाराद्रायबाबो बांद्राय मिनिबाबो लोंदोंसो सानलायगोन आंखौ अमाया आदार जागासिनो नै बिथिंबो मासे दानि आदार होफैखांबाय आं बैसागुआव जानो माने फिसिना दोनखाबाय आरोना फिक्स खालामना दोनखाबाय दानिसो नै दुरुङा जि थोन जाबायमोन अमाखौ नायसनाखैमोन आङो ओमफ्राय दुरुंबो हास'ना होबाय मानसि बिलाय बेसेरा मा होनदों नोङो खोनायाखैमोन आं मानथ'वाखैनो क्या बोला तूने बे मोसौमा जोनासो मानगोन नामाथाय मोजां मावनोबा मावबालाय मा खालामोनलाय बिदि मावो होननानैसो फैखाथारदां नोंजों आं बे हाफेनखौ नायनो सुखुथारा थैनोबो ओमफ्राय मालाबा हाखावना गारहरजोबो आं फिल्मनि एक्ट्रेसजों नोंजों रुजु जायो नामा जाम्बा मा होनदोंमोनलाय मानथ'वाखै होनबाय दा ना मा होनो नोगोद मोस्रोमलै सयथिबो जि मोस्रोम खारखादों ओमफ्राय बोरै लांगोन नोंलाय बेखौलाय बाननानै बेखौ नै बिफाङाव होना लांगोन आरो फैबावगोनसो नोङो फैबावगोनसो बे बोसोरावबो फैयाबा इथिंसो थांसै ओइथिं फैदोब्रा इथिं थांलालै आं इथिं थाङा होमबालाय थां नोङो इथिं खामानि मावनांदों बिथाङा नै हिनजाव लानानै दासो खामानि मावनांदों हिनजाव गैयि समाव एखे बिमा बिफानि सायाव बिमा बिफा खामायनायखौ उदै बुगार जाग्रामोन बियो बेराय ओरै खावब्ला मैथा खावब्ला सिब्ला बेरायग्रामोन बियो दासो मावनांदों होनदों बिदिनो मोनखायो बिमा बिफा मावनायखौ खस्थ'खौ मिथियामोन ना बै समाव हिनजाव लाबासो मिथियो मोजां माव होन खामानिखौ मोजां माव बाबा जालु खाख्रे आंथ' बिथिं थानानै लेवार गोनांखौ खैसो थांगोन आं दङ नैयाव खनायाव औवा नाङो बेयावबो गिदिर ओंखारथारो लेवारा दासान्दि ओंखाराखैदां गैया मैयाबो जिरायबाय थादोंना जों गिदिर ओंखारथारो ओंखारथागोन दा अखा हाबा गैला बिदिनो गेलेबाय थादों मैयाबो बेबो बोथोरलांनो नागिरो नै खाथाफिननांसिगोनसो खेलार लाबोबा दिगदार जागोन बिसोरो रागा जोंदों नामा गैया रागा जोंदों हाथाया खिथालाय आयै मामानो सोनांगौ हाथाया दे हाथाया खिथालाय मामानो नायनो दैया आंदिबो नाया दे नायनो नै खिथालाय फोथायालाय बोरो गैला फोथायानो गैला बेना
मैगं आराम थांनानै दंबावोसो नै ने बारा उदां उदां जाहोजायालै हिनजाव जाथिफोरखौ थिनाबा एसे मावहोनांगौ नङाबा बांद्राय मोजां मोजां देलायना रिल्स बानायबा सेंग्राफ्रासो फसायनानै लाना ब्लड थांगोन बिदियावनो दोनखारलायनाय हिनजाव खारलायनाय माबा माबि जालाबायो ओंखायनो नों साइज नङाबाबोथ' रिल्स बानायनो थाखाय मेकआप दाफबनानै साइज नुजानाय खालामनो हागौ ना ओंखायनो एसे खामानि मावहोनांगौ होमबासो एसे मोजां जायो आरोना जावखाबा माथो बेनोलायनो बा आखाइ फाखा गासिखौबो रोंखाजोबथारलायनो जि मोजां मोजां बाख्नायनानै लाथारो गावखौनो फुद्दा नङाबा हनै हाखर खरसे जावनायावनो बेसेबां टाइम लाबाय बिदिसो जायोलै गावखौ ओमफ्राय वाइट एंगलाव लानो होबावो बियो जावाबा हाखरखौनो जावबाय थाखादों माथो नोंलाय जावाबा फबनांगौ आङो मानसिया आरो 1.5 फुटियासो थालिर हायथा ओंखायनो वाइट एंगलाव लानो होयो ओमफ्राय गावखौ रागाफ्रा खम खैरोम दैरोम मोनलायथारदों बे खावलाय रोदा रोदा खारलायबावसो ना रागाया फोलावनो हाया आंखौ फोलावनानै गोजौ खालामनो हायोबा स्ट्रेट होग्रा बै माबाया बेसेबां नांगौ बेखौनो होगोन स्ट्रेट होग्रा गस्ला स्ट्रेट होग्रा लंपेन्ट स्ट्रेट होग्राया बेजों फोलावगोन आं र' मालाबा माबायाव दोननानै बेन्चआव दोननानै आराम फुथुनानै अन्थाइ मोनबाय आङो नै अन्थाइखौलाय मोनखागोन ना अन्थाइ बारहोजोब बोरै जावनांगौ आं बे अन्थाइखौ होनबा बे जावखुनो हाया आं एखे जावखाव खामानि मावाबा मोनजायो नामा ओरैनो खामानि मावनानै जाहोनो होननानै फैखादों नोङो आंनाव दासो मिथिदों बाला गुदुंखौ बेरायबावनोमोन उदां उदां कलेजाव फरायनो होनाया एखे बहाबा गिदिंहै जावजायो जावजायाबाबो जावबाय था खोनायाखै नामा नोङो नै फांसन होनबाथाय हायलाब लाब फुइलाब लाब जाथारोमोन सिख्लाफ्रा माबाया हाम्फेया सिख्लाफोर सोलायलांबाय हाम्फेयासो बिदि सोरबा नुफेरदों नामा आंखौ बाजबाद फांसनाव बेरायनाय हायलालाय हुलालाय बागुरुम्बा बाटारफ्लाइ डान्स मोसानाय माबा माबि फांसनफ्राव खदा हाथायखौ लानानै मा खालामफैदों नोंसोरो बेयाव मा खालामफैदों बिराद मावनो गोरोंखाय मारा होनाया गासिनो गोहो गोजानि आद्रि खोथिया रज'जोबसिगोन नै आजिखालिनि सहसाव सहस नागिरग्रा बिदियावनो देवदिनिफ्रा गोदोना अनस्राबायोमोन सिरायहै बुरजा दंथारबावो माथो आयौ हाबाब ओइ लोगो गैला नामा माहायनि नोंलाय लोगोआ ओइयाव ने रुम थांदों जों ने मा गैला दङ मासे मा नागिरदों नोङो मा नागिरदों जे ओंखारना दावराव नालाय लेवार बारियाव हाग्रा गेजेराव नै ओइनि थास' एम्फौ दं फैद' बान्थि फैद' थांसै लोला हनै खिबुआव आबै आंनि बाबा नै लेवार मासे ओंखारदों नै मानसि मोदोमदों
Yo, golau ni. Otang thone ska ko lang hoi kibor hoi. บุลุงบุลุง Nei, phai subang nei, subra nei. มีคนเช่าหดหลายว่ายังถูกแต่น่ะ Nei, ha nei. Ai la. Ai. แต่ก็มาขวานี่นั่นแหละอีกคนนี้ Ai, sim, ni ka ba ji sa. รอ